हेलौ लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जे जोङो बोरै दाउ बिमा गैयालासिनो जों दाउदैनिफ्राय बोरै जों बिदैनिफ्राय दाउ फिसा बरननो हायो। जोङो इनकिउबेटर गावनो बोरै बानायनानै जोङो दाउदैनिफ्राय जोङो बोरै फिसा बरननो हायो जों नायनोसै फैदो। नैबेनो जाहैबाय ना फानग्रा बाजारनिफ्राय लाबोनाय मोनसे थार्मकल। बेनिफ्राय बेयाव जोङो टेम्पारेसार कन्ट्रलारखौ जोङो फिटिं खालामनानै होबाय। मोनसेया लेफ्ट साइडना जाहैबाय इनपुट आरो आउटपुटआ ओरैजाय सिंथिंजाय जों सोनानै दङ, बेयो टेम्पारेसार कन्ट्रलार। बेनिफ्राय दायो जोङो नैबे एडाप्टार 12 भल्टनि एडाप्टार, बिनिफ्राय जोङो फेन मोनसे एटाच खालामना होबाय। बे फेना 24 घन्टा जों गिदिंबाय थागोन। बेनिफ्राय नैबे मोनसेया इनपुट। दानिया जोङो बेखौ बोखारनानै नायनोसै। जों बेबायदि मोनसे गन सोनानै लाइन बलखौ जोङो खानानै होबाय। गाहायाव खुरैआव जोङो दै होबाय। बेबायदिनो ओमफ्राय जों नैबेयाव मोनसे डेट लिरनानै बेनिफ्राय मोनसे सिन होबाय, जाहाथे बेलथायनो सुबिदा जायो। नैबे ओंखारबाय, बेनिफ्राय नैबेबो गावजोब्बाय, नैबेबो गावहांबाय, गावबाय, बेबो गावसिगोन, बेबो गावसिगोन। बेबायदि 24-25 दिननि उनाव गेजेरावनो बेबायदि हारसिंनो गावनानै हांसोआ नैबेबायदि ओंखारगोन। बेनिफ्राय नैबे जाहैबाय डिसि फेन, जों बेखौ अनलाइनाव बिहरदों। बेबायदिनो नोंथांमोना दाउदैखौ बेबायदि खालामनानै गाव गावनि न'आवनो बरननो हागोन फिसाखौ। स' लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै। गोजोननाय थाबाय नोंथांमोना नायनायनि थाखाय।